हेलौ लोगोफोर खुलुमहरनाय थाबाय गासिबखौबो दिनै जों गामियाव गागि रायजोनि आबाद मावो नालाय गागि रायजोआ खेथि खालामो बेयाव दिनै आलि दानगोन बे आलि दाननायाव जोंहा न'आव रावबो गैयैखाय आं थांनो नागिरदों बेयाव थांनायाव माखासे बिदिनो आं ब्लग भिडिअ खालामनो सानदों लोगोफोरा जोंनि रायजो राजा आलुफारा गामिनि गागि आफादनि माखासे खेथि खालामनायफोरखौ नायनो गोसो दंबा नायनो हागोन लोगोफोरा बेयाव आङो ब्लग भिडिअ लागोन नालाय लोगोफोरा नायलांबाय थादो होमबा आंनि दिनैनि ब्लगा दिनै आं खेथि खालामनायनि आलि दाननाय जों गामिनि आलि दाननायखौ आं देखायनो नागिरदों रायजोफोरनो रायजो राजा जोंनि लोगोफोरनो नोंथांमोना नायनो गोसो दंब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो फैदो बिदिब्ला लोगोफोर आङो दा नै थांगासिनो दङ थाबायनानै ओमफ्राय दुब्लियाव मोनहैथ'वाखै आरो दायो थांगासिनो दङ लोगोफोरा नायलांबाय थाबा नुगोन नायनो गोसो गुदुंफोरा नायलांबाय थादो फैदो बिदिब्ला दायो थांगासिनो दङ आं नै मोनहैथ'वाखै लामाजों थाबायलांगासिनो दङ आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथिसिंग्रा बेबायदि मेथाइ खनदोंबा मा बक्सेल गारांजों मेथाइ खनखोलै सानगोन रायजोफोरा ना आंना गाराङा मिलौदो नङाना रायलायनायाबो मिलौदो नङा मेथाइ खननायाबो मिलौदो नङा एसे स्पिड जायो गोदानबो नालाय रायजोफोरा सोरबा सोरबाथ' आंनि रायलायनायखौ खोनायोबा मिनिदोंसो जानो हागौ आंनि ब्लगखौ नायनानै ना लोगोफोर मिनिनाङा सापर्टसो खालामनांगौ जाहाथे गोदान प्लेयार नालाय गोदान फुटबल प्लेयार इउटुबनि बेयाव सापर्ट खालामलायनांगौसो मिनिनाङा मिनिदोंबाबो साबसक्राइब खालामना लादो आरो शेयार खालामना होदो बक्सेल गारांखौबाबो दै लोगोफोर दै आंनि बक्सेल गारांखौ बारा मिनिनाङा नायबाय था गोदान नालाय आंना एसे बिदिनो जाखायो रायलायनायाबो बक्सेल गारां नालाय नै रायजोफ्रा माखासे फैहांबाय माखासे फैयाखै जाव दानगासिनो दं आलिखौ हाबबोबाय आंबो दुब्लियाव नै रायजोफोर नायदो नै दा जावगासिनो दं नै मोजां हादोंना जावनो बिथिं जावगासिनो दं ओइ नै रायजोफोरनि गोजा आरो सोरबा सोरबा गागिनिबाबो न'आव रावबो गैया बिदिनो फिसालाफ्रा फैयो आरो आंबो फैदों दा दे होमबा लोगोफोर नायबाय थादो बारा फैजोबाखै रायजोफ्रा दासो फैहांगासिनो दङ एसे खम जादों नङाबाथ' 150 जनसो जायो मानसिफ्रा 150 न'खर नालाय फैजोबगोन नै जागासिनो दंना नै जोंना सारा मेब्र सार जोंना मेब्र सारा नै जाखांबाय नामा नोंलाय जाखांबाखैब्रा रेस्ट लादों दसे रेस्ट लाथ'दों बियो बिराद फुराना सेंग्रालै बेबो मेब्र सारा ये बड़ी अच्छी बात कही आप नै बेबो जागासिनो दं होख्लायदों नै दासो रायजोफोरखौ खम नुदों आरो फैहांगासिनो दं सोरबाबा न'आव खेथि मावो ना माखासे रायजोफ्राबो न'आव खेथि मावो नालाय माखासे सोरबा सोरबा फैया बिदिनो लोगोफोरा साननो हागौ गावसिनि गामियावल' खेथिखौ मावो गावसिनि गामिनि खेथिखौ देखायबाय साननो हागौ नाथाय बिदि नङा लोगोफोर बयनिबो गामियाव खेथि मावो बयबो देखायनो हागोन आंनि भिडिअ खालामनाय जोंनि गामिनि खेथि मावनाय आलि दाननायखौ देखायनायखौ रायजोफोरा जेबो साननाङा आं बेखौ मोनसे दिनैनि ब्लग भिडिअ लानासो फैदों रायजोफोरा नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय माखासे मानसिफ्रा मानो फैयाखै न'आव गोबां मानसिफ्रानो माइ गायदोंनो दिनै बेनि थाखायनो बेयाव आलि दाननायाव जोंनि माबायाव एसे मानसिफ्रा खम जादों बेखौ बुंदों आरो सोरबाबा खोथिया फुदों सोरबाबा माइ गायदों न'आवबो आलि खोदों जाहैदों बेनि थाखायनो खम जादों आरो दासो सोंबावबाय आङो बे बिथाङाबो एसे बुंगोन मानि थाखाय खम जादों बुंनाय दे बयबो गावबा गाव न'खरनि गायनाय फुनायनि थाखाय बेस्थ' जानायाव सफैजोबाखै आरो मानसिफ्रा बेखायनो खम जादों आरो दायो दैखौ लाबोबाय नै दै लोंसै बिराद दै गांदों बा
दै लाबोबाय नै गारमाया गांजोब्बाय दानफेरि दाननाय ना दिनैसो दानदो बोसोरसेयाव खेबसेल'सो दाननाय जायो एसे एसे नैयाव आं सोंबावनि जोंनिनो गामिनि बोराय गाहायला आबौनाव मानो फैजोबाखै मानसिफ्रा दे आबौ एसे बुंना हो बिसोरबो न'आव एसे गायनाय फुनाय मानसियाबो खम जाहैबाय खोथिया फुदों सोरबा गायदों दा बेखायनो फैनो सोलाबाखै दा माथो खालामबावगोन उनाव होआ बे खनाफोर नांसिगोन आरो 150 थाखासो नांगोन आरो जाय फैयाखै बिना बिदि आरो माने होमबा ओरैबो सोंबावनो आं नैबेनावबो नैबेबो बोरै बैसो गाहायले मानो फैजोबाखै एसे बुंना होदो नोंबो मानसिफ्रा मालाय गायनाय फुनायाव नांथाबथारदोंबा आरो बेबो एखे बेखौनो बुंबाय बयबो बेनोसै आरो बयबो गायनाय फुनाय नालाय औ नैबे बिथाङाबो बुंगोन मानसिफ्रा मानो दिनै एसेबां खम जादों मानसिफ्रा औ बयहाबो मालाय गायनाय फुनाय दिनबा बिनि थाखायनो माने खम जादों आरो बयबो खमायना बेनो बयहाबो गायनाय फुनाय बारा जादों नालाय बयहाबो न'आव गायो सोरबाबा खोयो बेनि थाखायनो खम जादों बयनिबो कमेन्टआव बेबायदि खोनाबाय आरो आं दायो एकदमबारे जोबथ'बाय दायो जिरायदों बयबो साहा मेथाइ जानोसै बुद एवनाय नै जिरायजोब्बाय हाब्रु जाजोब्बाय बा बिराद मेङोलै नै रेस्ट लादों बेयाव माखासे जिरायजोबदों नै जोंबो जिरायजोबना दं साहा लोंनोसै ओमफ्राय साहा लोंनानै न'आव थांसै आरो दे होमबा लोगोफोर ना दिनैनि ब्लग भिडिअ एसेनोसै लोगोफ्रा मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामना होदो दिनैनि भिडिअआ नै खारलांबाय आरो गिलास लाबोबाय फोजोबनाय जाबाय बेयावनो साहा लोंसै ओमफ्राय न'आव थांसै दे होमबा थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय